কি অভিজ্ঞতা আছে? ফাৰ্ষ্ট অফ অল চবকে নমস্কাৰ। আমাৰ আব্ৰাৰ প্ৰেচিডেণ্ট, এক্সিকিউটিভ মেম্বাৰ্ছ আৰু ক্লাবৰ সদস্য আৰু আমাৰ এই আপোনাৰ সাংবাদিক দাদাসকল, আমাৰ যোনটো টপিক লৈ যোনটো আমাৰ আজিৰ প্ৰেছ মিটটো, সেইটো হ'ল আপোনাৰ এটা সৰু ক্লিপত যোনটো অলপ মানে বিবাদ টাইপ হৈছিল, ভাল বেয়া, তো সেইটো যাতে মানে যোনটো আমাৰ ভুল বুজাবুজি, সেইটো যাতে ক্লিয়াৰ হয় আৰু আগন্তুক দিনত যাতে সেইটো কেতিয়াও নহয়। আৰু মানে যোনটো আমাৰ যোনটো কনচেপ্ট এজ এ ৰাইডাৰ, সেইটো আমাৰ সদায় মানে মানে আদৰ্শ আৰু ডিচিপ্লিন আৰু ৱেল মেইনটেইন। তো আমি সেইখিনি ডিচিপ্লিনে আমি যাতে আগবাঢ়ি যাওঁ, সেইখিনিয়ে। আৰু বাকী বিশেষ একো নকওঁ। আমাৰ দাদাই চবখিনি কৈছে, প্ৰেচিডেণ্ট দাদাই। তো বাকী মোৰ ক'ব লগা একো নাই, এইখিনি। কিছুমান ব্যক্তিসকলে ছচিয়েল মিডিয়াত বেলেগ ধৰণৰ টপিকটো লৈ যাব দিছে, তেওঁলোকক কি আহ্বান জনাব আপুনি? মানে মই তেখেতসকলক এটাই অনুৰোধ জনাম যে যিকোনো বস্তু আগ পাছ নজনাকৈ মানে খালি কমেণ্ট কৰিলে নহয়। মানে গুৰি আৰু যোনটো মানে কথা, যোনটো গুৰুত্ব বা যোনটো তাৰ মেইন কি হৈছে, কি হোৱা নাই, চব আতি গুৰি জানিহে কথাখিনি ক'লে ভাল হয়। কাৰণ কোৱাটো বহুত কথা কোৱা যায়, কিন্তু তাৰ ফল কি আহে সেইটোহে মেইন। তো সেইকাৰণে মই চবকে অনুৰোধ জনাম যে চবে ভালকৈ বস্তুখিনি জানি শুনি বুজিহে কমেণ্ট বা কিবা এটা আগবাঢ়ক, সেইখিনিয়ে আৰু। হ'ব। बेखौ इमप्लिमेन्ट खालामनो नाजायो। मालायखौ मा बुंनो, जोंनि गेजेराव जेब्ला जों राइडआव थाङो, जोङो जेब्लाबो न' ड्रिंक एन्ड ड्राइभखौ जों प्रमट खालामो। प्रपारलि गाननायखौहाय, अभार स्पिडिंखौ जों माब्लाबाबो एनकारेज खालामा। प्लास जिथु डिपार्टमेन्टनिफ्राय जिथु सेफटि उइक थायोना, बोसोराव खेबसे र'ड सेफटि उइक थायो, बेयावबो जोङो क्लाब हिसाबै जोङो डिपार्टमेन्टजोंहाय कपारेसन थायो आरोना। दा जिथु लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर, नोंसिनि थैफोरा गरम सम सफैगोन, बेखौनो जों रिकुवेस्ट खालामो, कन्ट्रल खालाम। जिथु रास दङ बडियावहाय, बेखौ एसे कन्ट्रल खालामनानै था। आसामिसाव मोनसे बुंनाय दङ ना, खम खाबि बेसेखि खाबि ना माबा होननाय दङ। खम खम जा, गोबावै जा। थांनानै थानोबा, थांनानै थानानैबाबो आथिं गैया, आखाइ गैयाबाथ' लाब गैयाना, नंगौ नङा? लाइट मुडआव बुंबाय आङो। गावनि सेफटि, जेब्ला नों लामायाव थाङो, नोंल' नङा, नोंजों लोगोसे नोंनि बिमा बिफा, बिदा फंबाय न'आव नेबाय थायो, बेखौ साननानै नाय। आरो सेफ राइडिङा मोनसे मोजां पेसन आरो ट्रेभेलिं मुड। नोंखौ जों फुल एन्जय खालामनोबा गावनि सेफटिखौ नायनांगोन। आरो स' जोंनि साइडनिफ्राय आङो बेखौनो बुंगोन आरोखि, आं रिकुवेस्ट खालामो, not drink and drive, proper gear use खालाम, अभार स्पिडिं दा खालाम, then you will enjoy. बे चेन्ज जालांबाय थागोन समजोंहाय। जेनेबा जोंबो सानो, आसा खालामो जे रायजो राजाफ्राबो बुजिलांगोन। जोंनि मावनांगौ जि दङ, जों मावलांबाय थागोन। नांलाय खमलायालाय, बोराबलायनायालाय जेरावबो थाखायो, गावबा गाव न'खरावबो थाखायो। बिनि गेजेरजोंनो जेनेबा जों बांद्राय जुदि बिदि हेंथा होयोब्ला जों एक्सन लानाय जागोन आरोखि। खिन्थु दासान्दि जों आलो गोजोनै मावलांगासिनो दं। इनफेक्ट जोङो बोसोरबानि उनावसो फार्स्ट मोनसे प्रेस मिट लादों। जों सिगां बिदि नांगौथि जागोन सानाखैमोन। आरो जोंनि गावबागाव जों गावनो बेरायो, गावनो फैसा खांलायनानै जोङो ससियेल वर्कबो खालामो, चेरिटि इभेन्टसफोरबो खालामो, प्लान्टेसन खालामो। जों माब्लाबाबो सोरनिबा मेगनावहाय बिदि नोजोर, गाज्रि नोजोराव गोग्लैगोन सानाखैमोन। दा जिथु बिदि इनसिडेन्ट जाबाय, स' जोंबो सानो आरोखि जोंनाबो मोनसे सम सफैबाय जेराव जों पाब्लिकआबो नुनांसिगौ। थ' जों मावलांबाय थागोन जि मावनांगौ। जायफोरा बिदि बदनाम खालामो, बिसोरखौ मा बुंनो सानो, मा खावलायनो सानो? जों जेबो खावलायनांगौ गैया। बिसोरो बुजियाखै खोमा खोथाफोरखौहाय, जों मा मावदों, मा मावाखै। जास्ट रिकुवेस्ट खालामो। जोंल' नङा, जों बायदि आरो बेलेग एस'सियेसनफोर, इन्डिभिजुवेलफोर दङ जाय मावनो नागिरगासिनो दं ना। दा सासे सानैनि थाखायहाय सोरबा जोंखौ गाज्रि बुंबा जों गाज्रि जाया ना? गोबां राइडार्स नोंथांमोननि एस'सियेसनजों लोब्बा गैयालासे गावखौ राइडार होननानै सिनायथि होग्रा गोबां लाइमोनफोर। मोजां। जाय गावसोर जुदि सानोब्ला राइडार्सफोरजों एस'सियेट जानो सानोब्ला मोजां। आरो राइडार्स एक्सुवेलि बुङोब्ला, एक्सुवेलि प्रपार डेफिनेसन जोंनि थाखाय बेनो जाहैबाय, जोङो सेफटियावहाय जोङो फकास खालामो आरो राइडार हिसाबै जिथु डिसिप्लिनाव थानांगौ ना, बाइक सालायनायल' नङा, बाइक सालायनायावल' जोङो मोजां सेफटि गियार्स गाननानै थांनायल' नङा, एज ए रेसपन्सिबोल सिटिजेन जों गावबा गाव क्लाबावहाय जोङो बेखौहाय प्रेसार होयो आरोखि, जे each and every member of our clubs, जोंनि गावबा गाव क्लाबावहाय जायफोर दङ, गासिखौबो जों मोनसे डिसिप्लिनावहाय, not only rider who focus on safety, but along with that be a responsible citizen ना। समाजावहाय जेनेबा बेरायलाय नों एनि इभेन्ट एटेन्ड खालाम, मानसिफोरजों माबोरै रायज्लायनांगौ मानांगौ ना, माबोरै बे बेब'हार खालामनांगौ, जों बेखौबो एक्सुवेलि जोंनि क्लाबनि आन्डारावहाय जों डिसिप्लिन लाबोनो नाजायो आरोखि। आरोबो जालांगासिनो दङ। सोरबा जुदि गोदान बिदि इन्ट्रेस्टेडब्ला कन्टेक्ट खालामनो हागोन, जोङो दङ, जों हेल्प खालामगोन। सोरबा गोदान क्लाब दानोबाबो जों हेल्प खालामगोन, जोंजोंहाय एस'सियेट जानोबाबो जोङो हेल्प खालामगोन आरो स' जोङो नुनो मोनो जे गोबां बिदि क्लाबफोरनिया राइडार हिसाबै हिन्जावसाफोरखौबो खालामनाय नुनो मोनो, खिन्थु बड'लेण्ड हिसाबै जोङो माखासे क्लाबफोराव नुनाय जायाखै। स' बिथांमोना मानो फैयाखै आरो बिसोर सेफटि फिल खालामा नामा? मा बुंगोन? सेफटिया जोंनि प्रायरिटि। गावबा गाव individual safety and safety for वुमेना जोंनि प्रायरिटिखा। जेराव जों इभेन्ट खुङो, बे इभेन्टआवबो जों सेपारेटलि जों वुमेननि थाखायहाय प्रपार मोनसे डिमार्केट खालामनानै दोनदों। बिसोरनि थाखाय एक्सट्रा टयलेट, लेट्रिन, बाथरुम गासै एक्सट्रा होजोबो। गाननाय जोमनायजों लोगोसे बिसोर जुदि दख'ना गाननो लुबैदोंब्ला, जों इनफेक्ट थांनाय 4 बोसोर 3 बोसोरथाम जाबाय, जायफोरा एंकरिं खालामो, जों लेडिसफोरखौ एनकारेज खालामो दख'ना गाननानै जेसेबां हायो फंसे फंनै बर' सोदोबबो फोरोंनानै जोङो एनाउन्स खालामनो होयो। बेजों लोगोसे जोंनि मेल राइडार्स, जिथु जोङो हौवाफोर, जोंनि पिकआपआनो थांनाय 6-7 बोसोरावसो जाखादों। आरो दा बर' हिन्जावसा गथ'फोर गैया नङा, दङ, लासै लासै ओंखारबोगासिनो दङ। जों जेब्लायबो बिसोरखौ एनकारेज खालामो। आरो इनफेक्ट लास्ट जिथु इभेन्ट जादोंमोन, फिफ्थ एडिसन, नै थांनाय आइ फुवालियाव जिथु जादोंमोन, गल्डेन लेंगुर्स मटरसाइकेल क्लाबा जिथु अर्गेनाइज खालामदोंमोन, हस्ट खालामदोंमोन, बेयावथ' जोङो गैयाब्लाबो फार्स्ट टाइम रेकर्ड मोनदों, 37 फिमेल राइडार्स फैदों। आरो बे जोंनि बर'ल' नङा, मेघालयनिफ्रायबो फैदों, ओमफ्राय अरुणाचलनिफ्राय फैदों, सिक्किमनिफ्राय फैदों, भुटाननिफ्रायबो फैदोंमोन। स' बे एनभाइरनमेन्ट सम नांगोन आरोखि ना, सम नांगोन माबाबाय थानो। नोंथांमोन मिडिया हाउसनि जाखिनि बाहाय सफैदों, जोंनि अल बड'लेण्ड राइडार एस'सियेसननि जाखिनि प्रेस मिट जादोंमोन आरो बिथाङा जोंना प्रेसिडेन्ट लिअ'आ जाखिनि ब्रिफिं होबाय नोंथांमोननिसिम, आं सानोखि लाइक नोंथांमोना जाखिनि नायगिरिमोन, नोंथांमोना एसेबाबो बुजिबाय जोंनि कनसेप्टखौ। मानो होनबा राइडार्स जानोबा जों जेनेबा मा मा मावबोगासिनो, जोंनिफ्राय जेनेबा ससाइटियाव जों मा दान होबोदों, मा खालामगासिनो, जों मा खालामनो सानदों। माने बुंनो थाङोबा आस ए हल मोनसेल' खोथाखौ आङो बुंनो सानो, जेनेबा जों राइडार हिसाबै बेल' नङा दि मटरसाइकेल क्लाब जइन जाबानो जों राइडार्स जानाय, बेल' नङा। जोंना बहुदथा रेसपनसिबिलिटि थायो। मानो होनबा जोंखौ नायनानै मानसिफ्रा बिराद फल' खालामो। आजिखालि जाखिनि जाफुंसारनाय गथ'फोर दङ, बिथांमोना जोंखौ नायनानै बिराद फल' खालामो। दा ओंखायनो जोंनाबो मोनसे रेसपनसिबिलिटि दं आस माने जों सिटिजेन हिसाबै ना, इण्डियानि सिटिजेन हिसाबै। दा बेखौनो बुंनो सानो आङो, जोंनि मोनफ्रोमबो दा आदथा क्लाबाव, आदथा एमसिसआव बयबो गाव गावनि खामानिखौ मावबोगासिनो, ससियेल सार्भिसबो होबोगासिनो। दा जोङो इडुकेसन डिपार्टमेन्टजोंबो जडित' थायो। जेनेबा जोंखौहाय एखमबा एखमबा स्पेसियेलि आंखौबो थाङो, बिथांमोनखौबो सोरबा सोरबा जेनेबा जोंखौ जेनेबा कलेजेसफ्राव, स्कुल्सफ्राव लिंहरो ना स्पिच होनो थाखाय। ओमफ्राय रिसर्स पार्सन हिसाबै जोंखौ लिंहरो। जों बाहाय खोन्थाहैयो, जेनेबा जोंनि एक्सपिरियेन्सफोरखौ जों बाहाय रायलायहैयो। जेनेबा गथ'फ्रा जों सेफटिनि थाखाय मा मा नांगौ, जेनेबा हेलमेटआथ' बहुत नेसेसारि, आरो जों जुथा गाननानै राइड खालामनांगौ। ओमफ्राय नोङो सब समाय गावनि ब्लाड ग्रुपखौ मिथिनानै लानाया गाहाम। मानो होनबा जोंनि मानसिफ्रा, आं एखमबा सोङो लोगोफोरखौ, जेनेबा गथ'फोरखौ गावनि ब्लाड ग्रुपखौनो मिथिया। बे खिन्थु बिराद गोनांथि। मानो होनबा बायसान्स जुदि एक्सिडेन्ट जायोबा गावनि ब्लाड ग्रुपखौ मिथिखानाया बिराद इम्परटेन्ट। आरो ओमफ्राय जोङो ट्राफिक रुल्स बेफोरखौ जों फल' खालामनांगौ। मानो होनबा ट्राफिक रुल्सआ नोंनिल' नङा। मानो होनबा नोंनि उनावबोदि राइडार्स माने गुबुनफोर गारि सालायनानै दं, बिथांमोनहाबो हेम्पार जाफायो। आरो नोंथाङा जुदि ट्राफिक भायलेसन जानानै एक्सिडेन्ट जाबाय बायोबा नोंथांनिल' बियो माबा नङा, खहा नङा, नोंनि हल फेमिलियाबो खहा जाफालाङो। दा नंखायनो जों इडुकेसन डिपार्टमेन्टजोंबो बेखौ एखमबा एखमबा जोङो बेखौ एवेरनेस खालामहैनाय जायो। ओमफ्राय जों जेसेबां हायो इन्डिभिजुवेल केपासिटियावबो जोङो बुजायो गथ'फोरखौ, जोंनि जायगानि सेंग्राफोरखौबो जों बुजायो। ओमफ्रायो जों जेनेबा ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्टजोंबो जोङो नांथाबनानै दङ। जेनेबा बिसोरनि रड सेफटि उइकआवल' नङा, जेनेबा एखमबा डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसननिफ्राय बहुदथा बिसोरो एवेरनेस केम्पेइन खालामो, प्रग्राम खालामो, दा बेफ्रावबो जों जुरिथ' थायो। ओमफ्रायो आरो जोङो जेनेबा ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्टफोरजोंबो एन्टि ड्राग्स ड्राइभ खालामनाय, बेफोरावबो जोङो जुरिथ' दंजोबो। जोंनि जेसेबांखिनि एमसिस दङ, जोङो इन्डिभिजुवेलिबो थाङो, क्लाब हिसाबैबो थाङो। आरो जोङो बावैसो जोङो अल बड'लेण्ड राइडार हिसाबै जोङो आर्मिफोरजोंबो कपारेट खालामनानै भिजे दिवास बुस्थुखौ जोङो एवेरनेस खालामदों। मानो होनबा जोंनि जायगायाव भिजे दिवासआ माखौ होनो बेखौनो मिथियामोन। दा बेफोरखौबो जोङो जुरिथ' थायो। आरो माने जोंना माल्टिफेसिटेड होनजायो आरो ना, मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टजों जोङो माने जोङो कर्डिनेट खालामगासिनो दङ। ओमफ्राय जों कपारेसनबो खालामो, प्लास जिखिनि जोङो थागि माने इण्डियानि सिटिजेन हिसाबै, बेनि सिटिजेन हिसाबै जोंनि मा दायथ' दङ, बे दायथ'खौ जोङो बयनिबो बे जोंनि रेसपन्सिबिलिटि, बेखौ जोङो फालिगासिनो। दा बेखौल' मिथिजानो लुगैयो आं मानसिफोरखौ, माने एसे एनै फिसा फिसौ क्लिप्सखौ लानानै जे नेगेटिभ कमेन्ट्स होनांगौ बा नेगेटिभ भाइरेल खालामनांगौ, बे नङा, बे गोनांथि नङा। मानो होनबा बुंग्रायाथ' बुंखायो, नङा होमबा? खिन्थु जों बयबो साइलेन्टलि मावग्रासो। जोंथ' बहुद मावबोगासिनो। दहाय जेरै प्रेसिडेन्टआ बुंदों, रिलिफ केम्प, जेनेबा बे होखारजानायफोर, इभिकसन खालामनायफ्राव जों थांदों। ब्लाड केम्प खालामबाय थायो जोङो, इयारलि खालामो जोङो। ओमफ्राय जोङो जेनेबा डिस्ट्रिक्ट ट्रेन्सपर्ट अफिसजोंबो जों एभ्रि इयार खालामो बेफोरखौ। दा बेफोरखौ जोंखौ नुहुरा लाबासिनो अबेबा एंगोलजों फिसा क्लिप खेबनानै आपल'ड खालामनायखौ जे नोंथांमोना गासिबो गाज्रिजोब, बेफोर बुंनाया मोजां नङा। आरो माने बयखौबो मोनसे कालारजों फुननाया मोजां नङा। मानो होनबा जोंहा रेसपन्सिबोल मानसि, जोङो जोंनाव रेसपन्सिबिलिटि दङ। दा जोङो जोंनि रेसपन्सिबिलिटिखौ जिन्दागि नागारनाय नङा। ओमफ्राय मटरसाइकेल क्लाब हिसाबै बेनोसै, जोंहा बाहाय जिखिनि बाहाय नुजाफैनाय दं, नोंथांमोना माबाफोर सोंनोबा इन्डिभिजुवेलिबो सोंनो हागोन। क्लाब्सनि एमसिसफोरनि चिफफोर दं, सेक्रेटारिफोर दङ, बिसोरनावबो नोंथांमोना सोंनो हागोन। आरो माबाफोर बायनो लुगैदोंबा। इन्टारेस्टिं। औ। एज ए राइडार, टुरनि बेलायावहाय नोंथांनि बबे टुरा बेस्ट ममेन्ट आरो बबे नोंथांनि टुरा वर्स्टमोन, बेखौ एसे एक्सपिरियेन्स दंबा रायग्राफोरनो खिन्थाना होनो हागोन नामा? आदसा, औ, बेस्ट ममेन्टआ जाहैबाय जों खनसे साथामजों थांदोंमोन। आरो फंबाय दङ गल्डेन लेंगुरनि सान अफ बड'लेण्ड फंबाय, ओमफ्राय सालभेसन, जों साथामजों थांदों। जों मोनायाव लास्ट सहैदों। आरो ओमफ्राय मानसिफ्रा जोंखौ बादा होदों। बे समाव मुस्ताङाव थांदोंमोन। आरो मोनायाव ओमफ्राय बे ओरैबायदि जादों, माने आंना लाइटबो गैया, माबा गैया। ओमफ्राय ना ओमफ्राय जों ओरैबायदि सालायलांदों, माने बेनो आरो ना राइडआव ब्रादारहुड होननाया जोंनाव दङ। बाहाय मोनसे एक्सपिरियेन्सा फैदों। आरो मानो होनबा जों साथामजों बेनाल' बाइक मोजां, बे थांग्रोनाय बिदि नङा। आरो जों माहायबा राइड थाङोबा जों ज' थाङो, ज' सहैगोन बिदि। नों गालां, बेखौ गालांनाय, बाइक गाज्रि गालांगोन, बेफोरबायदि गैया। आरो दा बेफोरबायदि एक्सपिरियेन्सा जोंखौ मोनसे मेसुस खालामहोयो आरो ना, मोनसे फिलिंसाव फैयो कि there is a brotherhood। बे बुस्थुआ जोंनि राइडाराव कमिउनिटियाव दङ। आरो ओमफ्राय बावाखै दाख्लैसो जेनेबा जों आङो मानाङाव थांदों हारसिङैनो। बे मोनसे आलदा एक्सपिरियेन्स नालाय, माने हारसिं थांनाया आलदा एक्सपिरियेन्स, ग्रुपाव थांनाया आलदा एक्सपिरियेन्स जायो नालाय। बाहायथ' मानाङाव थांनायाव जेनेबा आं हारसिङै थांदोंमोन, बेनिफ्राय हारसिं थांदों। आरो ओमफ्राय जिखुनु बे एक्सपिरियेन्सा आलदा। आरो बेखौ बुंनो थाङोबा बिराद गोलाव जागोन, लेंथि जागोन। वर्स्ट जागोन। वर्स्टआथ' मारै, वर्स्ट होनायथ' गैया। मानो होनबा राइडिंआथ' जोंनि पेसनसो नालाय। जों मटरसाइकेल क्लाबखौ माने जोंनि पेसना राइडिं नालाय, ओंखायनो जों एमसिएसआव हाबनाय जादों बा एमसिएसखौ फर्मेसन खालामनाय जायो। जोंनि पेसनसो नालाय, बाहाय नों बाइकआव जिरायनाय लोगो लोगो जोंना बाहाय माने वर्स्ट होननायानो गैखाया। आरो जिरायनो मोनबानो जोंना सान्थिसो, हेभेनाव थांनायफोरबायदि। मेजर जेबो इनसिडेन्टफोरथ' जायाखै? इनसिडेन्टस जा बहुदबार जादों। जोङो सिगाङाव धरानाव मोनसे थांदोंमोन जों 2021आव, बे नेपालावनो बेबो। बाहाय जोङो 18 जन थांदोंमोन लाइन लाइन। ओमफ्राय बाहाय ओरैबायदि जालांदों, जोङो क'क्राझारनिफ्राय धरानसिम वेरएज लाइक 12 आवार्स, 14 आवार्स लानांगौमोन, बाहाय जों 21 आवार्स लानाय जादों। मानो होनबा जोङो मालाबाबो प्रेडिक्ट खालामनाया मेसिन बुस्थुखौ, मानसिखौनो जों प्रेडिक्ट खालामनो हाया। थेवबो जोंना ब्रादारहुड दं नालाय बाहाय। खिन्थु जोङो बाइकआ ओरैबायदि ब्रेकडाउन जालांदों सासे राइडारना, माने जों नेयै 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 थांबाय थानांदों आरो। खिन्थु ओरैबायदि हेल्पफुल, जों बेनिफ्राय थांनानै सिलिगुरियाव ब्रेकडाउन जादों। खिन्थु सिलिगुरियावबो जोंनि माखासे मटरसाइकेल क्लाब्सफोरखौ फन हरनानै बिसोर फैदों, जोंखौ हेल्प होदों। आरो थांबाय नेपालाव, जेब्ला हाबो आरो नेपालाव ब्रेकडाउन जादों। खिन्थु नेपालावबो जों बिसोरनि मटरसाइकेल क्लाबनि राइडार्सफोरखौ जोङो कन्टेक्ट खालामबाय, बिसोर फैबाय, हेल्प होबाय। बिदिनो नेयै नेयै थांनानै बे सबसे लेंथिसिन जाहैबाय आरो। बे खाथि, खिन्थु बिराद लेंथि जादों आरो बे बुस्थुआ राइडआ।